Furniture gyaman only kitaman around 80 CS plastic chairs. Oh, chairs. There's a program that same day. Now, when it's Sansino, Santina Galore, or Sansino, you want to get only we also have table room on the TV table. itu. Tidak alumni itu dosta oleh bisa ratio. Boiler tu 10. आधा घंटा की समस्या है ताने प्रोग्राम में पहले संडे टू प्रोग्राम को ऑडिशन मंडे तो यति किबा हल एकटो जितु घटना हितु अलप लेटली हलियो यात उলাই যায় इतु কি আছিলে এই কারণে অলপ আগতে আমাৰ দাদাই কোৱাৰ নিচিনা আমি ধৈৰ্য ধৰিব লাগিব আৰু আইনটো আমি আইনক নিজৰ লাইনত কাম কৰিবলৈ দিব লাগিব আমি সকলো জানো ইয়াতে কোনো ইয়াত বেলেগ চিন্তা কৰা নাই খালি এনেকা ঘটনাবিলাক আমাক কেতিয়াবা মৰ্মাহত কৰে যে সাৰপ্ৰাইজ হয় যে এই ঘটনাটো কিয় হ'ব পালে তো যেতিয়া কোনবা এটা মানুহে ভুল কাম কৰে হি চাই চিন্তি নকৰে তাৰ ব্ৰেইনটো কাম নকৰা হৈ যায় যদি কোনবা মানুহে কৰে তেনেকৈ আমি কেতিয়াবা পাওঁ কোবাৰ এটা মাৰ্ডাৰ হৈছে হিদিনা টংলাত মাৰ্ডাৰ হৈছিল जाक्रा सान्ताल कैथोलिक मंडलियाव दाखलै 15 तारिखाव मोनसे अर खामनाय जाथाय जालांदों आरो बेवहाय जि चार्च बे चार्चआ सेन्ट टेरेजा चार्चआ बेवहाय खामदों दा बेखौ लानानै पुलिसआ बिजिरगासिनो दङ जे बेवहाय सोर इनभल्व जानो हानाय सोर माबा मोनसे माबानो हानाय दा बेनि सायाव इनभेस्टिगेशना सोलिगासिनो दङ दा आंबो बेवहायनो बिथांमोननि दुखुनि समाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय नुनानै गोसोआव आंबो दुखु मोनदों जोंहा बिसेसকৈ सिबियारिफ्रा जोबोद खस्थ' मोनदों आघात मोनदों गोसोआव दा ओंखायनो दुखुनि समाव जों बयबो बिथांमोनजों गसंफैदों आरो बेबायदि जाथाया गेजेर गेजेर जायोब्लाबो बेबायदि चार्च एबा धोरोमनि बबेबा अनुष्ठानखौ टार्गेट खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों दा ओंखायनो जायानो जाया मानो बियो पानिशमेन्ट मोननांगोन दा ओंखायनो एसपिआ बिखौ नागिरगासिनो दङ बेखौ सोरबा माने बेबायदि जाथाय जादोंना गुबुन जाथाय जादों मायबा मोनसे बेखौबो बिथाङा बिजिरगासिनो दङ बेवहाय माबायदि जादों दा ओंखायनो बेखौ लानानै जोङो गुबुन साननांगौ गैया जों जिखिनिखौ बुजिदों दा बेनिखायनो जे बिथां रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदिनो चार्चखौ लुफामफिननांगौ दा बेखौ लानानै बिथांमोननि कमिटिजों आं गाबोनो सावरायगोन सावरायनानै बिनि सायाव बेबस्था मोनसे लागोन आं रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो खौसेयै थायो आरो बेखौ लानानै गुबुन जाहाथे सानलायलाया बेखौनो आं खावलायदों आरो बेबायदि जाथाया दासिम जोङो बेबायदि जानायखौ नुवाखैमोन नाथाय बेवहाय जादों हिसाबै बेखौ निश्चय माने माबा मोनसे जाहोन थानोबो हानाय बा गैयाबो जानो हानाय दा बेखौ पुलिसनि सायाव जों 100% हगारदों पुलिसआ बेखौ बिजिरनांगौ होननानै बेबायदि जाथाय मालाबा धोरोमारि दाङाबाजि लाबोनो नागिरो बेबायदिसिम जानाय नङा बियो हमना ला बेबायदि एखमबा जों नुदों बहाबा मार्डार जादों बहाबा माबा जादों बेयो गोबां समावनो स्ट्रेटेजिक नङा सोरबा साननो रोङै सुबुङा मालाबा बेबायदि गोरोन्थि खामानिखौ मावो आरो माब्लाबा बियो माबा मोनसे जाहोनावबो जायो दा जाहोना मा बेखौ पुलिसआ इनभेस्टिगेशन खालामबासो मिथिगोन आरो बेखौ लानानै जोङो जिखिनियावनो जादों बेवहायनो बियो जोबगोन आरो बेखौ जों हास्थायो दा ओंखायनो बेवहाय बर' सान्थालि आदिबासि जिमान जनगोष्ठी दङ गासैबो ज' जाफैदों आङो बयखौबो खावलायदों जे जों बयबो खौसेयै थानांगो गोजोनै थानांगो आरो बिनि सायाव पुलिसनि सायाव हगारनांगो जे बियो जायानो जाया मानो पुलिसआ बेखौ बरनगोन